हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बरायलायबाय आंनि चेनेलाव। दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव। दा बहुद गोबाव जाबायमोनलाय भिडिअ होयिया। दिनैहाय मोनसे गोसोखांब्रबबाय आरो माखासे बेस्थ' खामानिनि थाखाय आङो भिडिअखौ बानायनो हायाखैमोन। आरो दा बेनिखायनो दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आरो नोंथांमोननि गेजेराव। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोफोर, नै दायो फुं सम नालाय, जेबो खामानि गैथ'वा आरो बोथोराबो एसे गाज्रि, अखा हादोंमोन नालाय। दा बेखायनो जोंनि सारिगिदिं न'नि माबाफ्राबो, हाग्राफ्राबो लावजोबनानै दङ, साफा खालाम मोनाखै। अखायानो अखा, अखायानो अखा, फुंनि मोनानि, मालाबा सानावबो हायो। दा बेखायनो नै एसे गिदिंनानै नायदों उसुं। दिनै एसे नागारदों। दा फुङाव एसे हानानै थांखांबाय सोरांसि सोरांसि। दा एसे नागारथ'दोंलाय। दा बेवहायनो एसे नै हाग्रा बंग्राखौ नायदिंनानै फुलाबायदों। आरो नै मैथा बांगाल रज'नानै दं। बेवहाय मैथा बांगालखौ खेबस'बाय बिजौखौ, माने एरनायनि थाखाय। हाग्रा दं नै। आरो फारसेथिं नै बियो मेसेंनि सबाय बिमाना, बियो ओरैबायदि साग्लोबो। थांनाय बोसोराव बेयाव फांनै ना फांथामसो दंमोन। आरो बे फांनैसो फांथामानो माने अयथासार साग्लोबजोबनानै फिथाइयाबो माने मोनजादों आरो बिराद मोजां फिथाइ मोनजादों। मेसेंनि सबाय बिमा। दा बियो माने दानस्रांथावा माथावा जानानै सिगाङाव बे फिथाइ मोननायफोरखौ गारनायानो रज'नानै दङ। आरो साग्लोबद्रायनायनि थाखायनो बिराद माने थाम्फै थामला जायैखाय बादोंमोन। आरो देग्लायबो रज'बावबाय। दा बोरै फुनानै गारनो, एसे अनबाय। आरो नै दा ओंखायनो साफा खालामनानै बेवहाय एसे दान्दा खानानै मानला होनोसै। नै नैबे मैथा बांगाल, नै जि सेहेरा जाबोखायो। आरो मेसेंनि बियो। नैबेयाव खख्लिंबो फांसे फिसा फिसौ, नायदो लोगोफोर, अयथासार गाज्रि जाबाय, लेवार बाखोलायनाय मानखोलायनाय। नैबे फान्थाव, फान्थाव गायनानै दोनदों। फान्थावा मोनजासाबबाय बिरादनो। आं एसे मुलि सारबालाय थैजोबो, खिन्थु मुलि सारनो बादों। आरो मैगं थाइगं मोनजाया, मुलि सारबाथाय सेस जाजोबो, नस्थ' जाजोबो मैगं थाइगङा। नैबेयाव बिबार बारलायलायनानै दं नै फान्थावा। फान्थावा। माबायदि फान्थाव रज' माबायदिथाय बे? ओइ खख्लिङा बेयावबो गोसोनाय गायदों नोङो? दाख्लै। बे रज'नाय। फिथाइ रज'नाय मा गोलैनाय। फान्थावा बेनाबो मोनजासाबबायना। मोनजासोबाय फान्थाव। या हाग्रा जाजोब्बायलै। हाग्रायानो गिलु बालु जाबाय। माने अखा हाबाय थानानै साफा खालामथावा माथावा, सान्दुं दुंबाबो आलादा खामानि मावनायजों बेफोरखौ थालाङो। आरो नैबेथिंबो माने ओइ नै लेवारा नै नों गाहरनायाव। दे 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 दे, बिराद गिदिर गिदिर लेवार। मानो बेसेबां जाखो? बेयाव हाग्रा खाथि खासि नामा? ओमफ्राय आंनावबो बारखोना माखो बायलांबायसो। नै लोगोफोर, लेवारा माबायदि मानखोदों बाबा। मोनामदोंदां नै, मानसि मोनामदों। हाब, बिदि बाथाबनानै थादों। पिउ पिउ, दा आखाइ एसेल' माबालाय मोनामगोन बिसोरो। थैनायनि सारबालाय बे लेवारा लावजोबो आरो थैजोबो, आलौवोना। आलौवो। रानो। आरो ओरै दा बेखौ होबाथाय मैगङा गैला, मोनजागाबाय। हाया मोजां जाया थारमाने, रज'बाबो गिनांगौ आरो केमिकेल जानाय जागोन। आरो नैबेथिं एसे जोगोनार बायदिसिना गायनाय दङ नालाय, बेनिफ्राय मानगोबोयोदां। नैबे हाग्राफोर दं नै, बे हाग्रानिफ्राय मानखोबोयोदां। बेखौ दानस्रिनासो होनांसिगोन। नैबे दंफाङाबो एसे जौहांबायलै। नै औवा बारियावसो थानाय जाबाय, जिरायग्रा लांदां जायगायावसो मोजांमोन। बियो बकुल ना मा होनो, सायहा लाग्रा, बिराद सम लायो बे देरनो। नैबे माबायासो, आदुमब्रायासो मारै इसेबां गिदिर देरखो? आदुमब्राखौ हास'नांगौ। नै बिलाइ बिराद माबा बानलु फुलि दं। अबे बानलु फुलिया? गाहायाव। ए, गायस्लायनांगोनलै बिथिंनो माबानानै। बोदोन गुफुर ना मामोन बेयो? बोदोन ए, गोजा। बोदोन अरजिनानो। अरजिनबाबो एसे गिदिरलै बे, फिसा फिसाखौसो मोननांगौ। बोदोन गिदिर जाद। बानलु बोदोन गिदिर जारा, अयथासार बानलु दंमोन बेवहाय, गुफुरबो दंमोन। दा माने गुफुरा एसे उदैनि प्रब्लेम खालामो नालाय, उदैनि प्रब्लेम खालामनायखाय गुफुरनि जोलैखौ फोजोब्बाय आरो जोंहा। बैहाय दंबावो। अरस'नोलाय मोजां, ओइ दंबावोसो माथो नै माबाया गुफुरनि जोलैया। जोंहा आदर लायासै आरो बे गुफुरनि जोलैया थाइनायानो गिलौ बालौ थायो आरो बुरजा थायथारो। ओमफ्राय दा बुस्थुआ जाहैबाय उदैयाव गेस्ट्रिक सिखार होयो, उदै गरम खालामबाय थायो, खिलुबाय थायो। दा बेखायनो मोजां नङैखाय जों फोजोब्बायमोन। नै बेवहाय फांसे थाबावदों आरो, थाथोंसै सम सम मैथा ओंख्रिफोरजों अरस'नो। फान्थावा नै मेला जाबाय ओरै। लिसुआबो देग्लाय गैयाब्रा जोंहा। लिसुआ गैया, मोनजानाय नङादां। थायहांदोंमोन, बैयावनो दंमोन लिसुआ, नै थायहांदोंमोन, ओमफ्राय माबाबाय आरो सिरिफिनजोब्बाय राननानै। नांबावगौसो नामा ना जोलाखौसो मोनफ्लांबाय नामा? जानो खम जारला, नेक्स्ट बोसोराव नायबावसै। नेक्स्ट बोसोराव नायबावनोसै, जुदि जायाबा थाथोंसै आरो बेबो बिदिनो दानफायथ'ला। उनाव थायलांनो हागौ। उनाव थायगोनदां, बैसो गोरलै डाइरेक्ट माबानायसोमोन खोमा, दालाय हास'नानै खोलोमहोनायाबा थाब थायो आरो। बेगरफोरखौ गायनाय। नै जोंना बे दाउ जोख्लिया दैहांबाय, गिदिर जाद, बिराद थाब थाब देरो दाउआलाय। माला माला 1.5 केजि गाहाम, 1 केजि गाहाम जायो, फाथा मोना आरो दैहां दैहांथारसै। बानलुआ बिफां। बेमारजों थैनानै मानैल' थालांदों आरो जो मासे जोला मासे, दाउला मासे दाउजो मासे। अयनाय थैखादों, फानस्लाबहैनो हायाखै। बियो एसे गिदिर जाद दाउआ। फुलाबो बिराद गोजौ गोजौ जायो, गोजौ गोजौ जानायनि थाखायनो दा नैबे दाखोरसो नुग्रा जाबाय आं, मोजां नुला, हाग्रा जाजोब्बाय। बिबारालाय एसे गुवार गुवार गावदां गावदां बारो। दा बेखौनो नै हिनजावा माने दानस्रांगासिनो। फिसाजोआ टाइमा एसे नांबावगौलै। बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'बाय। दिनै जानला मोनलाबाबो एसे लाबोबाय, माने आं कन्टिनिउ बेबायदिनो लाबोबाय थाफिनसिगोन। आसा खालामदों नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ नायनानै हेफाजाब खालामगोन, दा बेखौ मिजिंथिबाय। दा बेखिनियावनो आंनि दिनैनि भिडिअखौ फोजोबथ'बाय लोगोफोर, बाय बाय।